एबसुआ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाडु सिंहखौ मासिनिफ्राय बोखारनांगौनि थाखाय गोख्रों होस्रिखावनायखौ नुनो मोननाय जादों। दिनै एबसुनि बानजायनायाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन मोनद' जौमा फरायसालिनि लांगोनायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाडु सिंहखौ मासिनिफ्राय बोखारनांगौनि दाबियाव गोख्रों सोमावसारनाय। जिल्लानि सिङाव टंला जौमा फरायसालि, खैराबारि जौमा फरायसालि, उदालगुरि जौमा फरायसालि, माजबाद जौमा फरायसालि, अरां जौमा फरायसालिफोराव 1 घन्टा खुदिसानाय धरना हाबाफारि बानजायदों। खेबसे खेबनै खेबथामनि बाथ्राया जेखि जाया मानो जोंनि उद्देश्यआ मोनसेल' जायखि थासारियाव जाया मानो प्रफेसर लाइस्राम लाडु सिंहखौ जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर पस्टनिफ्राय बोखारनांगौ। उद्देश्यआ जाहैबाय जोंनो मोजां एजुकेशनल एडमिनिस्ट्रेशनखौ जोंनो नांगौ, जोंनो मोजां क्वालिटी एडुकेशनखौ नांगौ, टाइम टू टाइम एग्जाम जानो नांगोन, टाइमाव रिजाल्ट ओंखारनांगोन, स्टुडेन्टनि लाइफआ सेभ जानांगोन। दा नैबे उद्देश्यखौ लानानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोंनि उदालगुरि जिल्लाया दिनै नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। उद्देश्यआ बेनो एनि हाउ एनि मोमेन्ट प्रफेसर लाइस्राम लाडु सिंहखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय बोखारनांगौ। दिनै नैबे उदालगुरि जिल्लानि बानजायनायाव जोंनि टंला कलेज, जोंनि उदालगुरि कलेज, अरां कलेज, बेनिफ्राय माजबाद कलेज, दैमाकुसि कलेज आरो खैराबारि कलेज, गासै बे मोनद' कलेजाव बे हाबाफारिया जादों। आरो बे जानायनि उद्देश्यआनो जाहैबाय एनि हाउ जोङो प्रफेसर लाइस्राम लाडु सिंहखौ बोखारनांगौ। बिथाङा सासे काराप्टेड, बिथाङा सासे सेक्सुअल एसल्टेडनि बा एसल्टेशननि आन्दोआवबो बिथाङा सासे हमजानाय मानसि। दा बे मानसिया जुदि बे एडमिनिस्ट्रेसन लानांगौब्ला जोङो मालाबाबो मोनसे प्रेडिक्ट खालामनो हाया दे जोंनि स्टुडेन्टनि फिउचारा सेभ होननानै बिथांनि एडमिनिस्ट्रेसनाव। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाडु सिंहनि एगेन्स्टआव बा बिथांखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय बोखारनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा उदालगुरि जिल्लायाव थानाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय जेसेबां एफिलिएटेड कलेजफोर दङ बे कलेजफोरनि लांगोना मोखाङाव 1 घन्टानि थाखाय धरना हाबाफारि रनसायदों। आरो आङो दायो टंला कलेजनि बे लांगोना मोखाङाव दङ। जोंनि थांखिया बेनो जे जेरैखि जाया बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाडु सिंहआ फरायसाफोरनि भबिष्यतखौ लानानै जिखिनि गेलेदों बेयाव अयनाय जादों आरो बे खोथाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो हजम खालामनो हाया। दा बेखायनो लाइस्राम लाडु सिंहखौ बोखारनांगौनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि सिगाङावबो हाबाफारि रनसायदों आरो दिनै रनसायदों। आरो जुदि लाइस्राम लाडु सिंहखौ जुदि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय बोखाराब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आन्तर्जयै आन्दोलन खालामबाय थानो गोनां जागोन। आरो जोङो मोनथिगौ दाखालिबो 7 अक्ट' खालि माने 7 सेप्तेम्बर खालि मोनसे नटिफिकेसन ओंखारदों जे खम समनि गेजेराव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव पार्मानेन्टनि थाखाय भाइस चेन्सेलरनि थाखाय मोनसे नटिफिकेसन ओंखारदों, एडभार्टाइजमेन्ट ओंखारदों। खिन्थु जोंहा सन्देह दङ जिहेतु बर्तमानालासै भाइस चेन्सेलर हिसाबै लाइस्राम लाडु सिंहआनो खामानि मावगासिनो दङ आरो बिथाङा खामानि मावबाय थानाय अबस्थायाव माबायदि गोदानै मोनसे नटिफिकेसन ओंखारखौ जे माने एडभार्टाइज ओंखारखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै। दा बेखायनो बे जुदि गमामायैनो जुदि षड़यन्त्र दंमारोब्ला राजनिति बाबद षड़यन्त्र दंमारोब्ला बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गुरिहना होदों, जोङो सोंखारिदों। बेबायदि गुरिहना बा बेबायदि पलिटिकेलि बेबायदि राजखान्थि खालामनायनिफ्राय जाहाथे आसाम सरकारानो जा बा बेयाव लिप्त थानाय जेसेबां राजखान्थि दैदेनगिरिफोरानो जा बेनिफ्राय गोजानाव थानांगौ। नङाब्ला उननि समाव खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादा बेनिख्रुइ आरोबाव गिथावनासिन जोङो आन्दोलन खालामनो बाध्य जागोन।